ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा गुदलुआ बिराद दुखु बिफाया थांबाय नालाय पिसिसि कर्सनि थाखाय बर'सारा थांबाय थ' नै बेनि थाखायनो बिराद दुखु जा गुदलुआ गाबगासिनो थांनायनिफ्रायनो क्यों रोना आ रहा है बेटा पापा चला गया पापा तो आएगा ना वापस रोना नहीं है ज़्यादा ठीक है हम पापा के लिए पापा जब आएगा तो क्या बनाएंगे तुमने क्या बोला था दिन में मुझे बोला था ना हम पापा के लिए क्या बनाएंगे सरप्राइज केक हाँ सरप्राइज केक हाँ सरप्राइज केक बनाएंगे ठीक है चलो अभी पढ़ो कितना रोएगा बेटा कल तक रोता ही रहेगा पर रोना नहीं है ठीक है पापा आ जाएगा बहुत जल्दी आ जाएगा हाँ ज़्यादा नहीं रोना चाहिए पापा ने बोला है ना नहीं रोना है पढ़ाई करना है अच्छे से नहीं रोना पर नहीं जा गुदलु आं दखमान जाबाय ना बिफा दखमान जाखो गुदलु नोङो आं दखमान जागोन ना बिफा दखमान जाखोबा जा गुदलुआ यहाँ तक आए पहुँचा मैं यहाँ तक अभी पास कर दिया ठीक है फिर थोड़े जा गुदलुखौनो माबाबाय थायो सुबाय थायो आं सोरनि बेसे थांखो इदि होननानै ना ओमफ्राय आरो जाखांबाय लोगोफोर उन्दुलायनोसै देखो अब हो गया ना अच्छा एक दूसरा और पैर कहाँ गया एक ही पैर बनाओगे क्या उसका पता नहीं इसका एक पैर एक्सीडेंट में हुआ था दिखाओ ठीक से दिखाओ लोगोफोर नै जों सानैदो गुदलुदों आंदों बर'सार गैयाबा थानो हागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय जों थाफेराखै नालाय इदि बहुत बोसोर जाबाय बिदिनो ज' थाबाय थानाय ओमफ्राय बोरैबा मोजां नाङाखै क्वार्टाराव बेनि थाखायनो नै न'आव थांबाय दङ दायो नै बाबाखौ मैया हरावनो लिंहरबाय आरोना लिंहरनानै माने सानसेयावनो सफैयो नालाय दाना नै मैया हरावनो लिंहरबाय ओमफ्राय नै दिनैनो माने नेक्स्टदिना खालिनो टिकेट दानखाबाय आरोना जोङो न'नि थाखाय थ' नै दा मरिय'नि स्टेसनाव जों दायो दोङो मरिय'नि स्टेसननिफ्राय सानजौफुंनि 12टाबाथ' ट्रेन दोङो ओमफ्राय हराव 9:30 10टासोआव मोनहैसिगोन आरो रङिया नै लोगोफोर जोबोद मोजां जाबाय दाना ओमफ्राय नैलै बाबाया लांनो फैदो जोंखो स्टेसन मोनफैबाय लोगोफोर थांसै नै बाराय गैयाबा थांनो हागोन नंदोंमोन जोङो हादिया बिदिनो थानो फैनो गोनां जाबाय न'आव थांबाय नै गुदलुआ जोंहा ओमफ्राय बाबाया लांनो फैदो जोंखो थांबाय दोङो लोगोफोर दा सानजौफुंनि 12टा माने एटेन्ड जागोन लेट जाबा ओमफ्राय जोंना ट्रेना निउ तिनिसुकिया टु अमृतसर एक्सप्रेसमोन आरो ओमफ्राय 2:30 बाजियाव फैनो गोनांमोन 2टायानो जालायलांबाय लोगोफोर बिराद लेट जाबाय थ' फाइनालि मोनबाय आरोना ट्रेनखौ बे गंसेयाथ' नङा लोगोफोर बे थांखांनायनि उनावसो नेक्स्ट गंसेयाव माने फैदो नै जों जयै एकदम बाबाय आरो जि मोनामो स्टेसनफोराबो ओंखायनो आं एकदम हेथेजोबना लाबाय गुदलुखौबो हेथेना होबाय बेनिफ्राय नै एनाउन्स खालामना दोनबाय थादो आरोना दाबो गैया ट्रेना नै थायै मा खालामनो होननानै ओमफ्राय फट' लाबाय आरो माने एसे देखो जा गुदलुखौ ओमफ्राय दे फट' सुपर फैन करती कैसा है बेटा खाना बहुत यम्मी है हैं यम्मी है हाँ देखो से बाबा खा रहा है जबाय लोगोफोर ट्रेनाव नै खालि ट्रेना दा दसेथानानै दा भर्तिया जन लागथाय जबाय नैलाय दा गुदलुआ साखानाय जाबाय आं जायासै खालि जानि आङो नै बिराद गोदै बुस्थु जानो लुगैदो हामदो इनोबो बारा संख्रि होआना गुदलुनोबो गोथाव ना गुदलु बहुत ठीक है मान लेट लोगोफोर ट्रेना 12:50 40 फैनो गोनांमोन 2टा बाजायावसो फैदो बाब्रे जि नेखाबाय बिथिं आरो जों न'निफ्राय फुङाव फैखादोंमोन 10टा बाजायाव ओंखारबोदोंमोन दा गुदलुखौ डक्टरनो देखायनो गोनांमोन डक्टरनो देखायनानैसो फैदो आरोना बाबाया थांनानै जाहैबाय लगाबाय आरो खालि जानो बेटा मैगी खत्म होने से पहले रख दो भी प्लीज हाबाखै हुगोन ना जायाखै लास्ट बाइट खाया गया नहीं मुंह में नहीं गया ठीक है
लोगोफोर रङिया मोनफैबाय फाइनालि बेसेबां दिननि उनाव ट्रेन जार्नि खालामदो लोगोफोर मेंसोबाय ओमफ्राय नै बाबाया नै जा गुदलुआ लोगोफोर मोनफैबाय नोलाय रङिया स्टेसन बेसेबा गोबावनि उनाव ट्रेन जार्नि खालामबाय बर' सार गैया नै बोरै फायदों फायाखै फायदों फायाखै हेल' बोरै फायाखै सन नैजा साहा नैलै जानोसै मोनफैलायबाय 11टा बाजिबाय हरनि नै लेखासो बाहर बहुत ठंडा है बहुत ठंडा है बेटा सामफ्रामबो मोदोमसोदो दालि आलु दिनै निरामिस दायो नै निजा न' मोनफैबाय निजा रुमाव मोनफैबाय दायो दुंब्रुब्रु उन्दुलायनोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोङो माने मा खालामदों दिनै फुङावनो माने 12टा बाजिनि ट्रेन दंमोन नालाय सानजौफुङाव थेवब्लाबो जोङो 10टा बाजाराव न'निफ्राय ओंखारलांदो आरो ना माने थानो बानानैनो न'आवनो हासिं सिं हास्रि स्रिनो गुसु आरोना जोंहानि कुवाटार रुमा माने सान्दुं नाङा आरोना कुवाटारा बारा ओंखायनो गुसुसु मा खालामबाय थानो स्टेसनावनो जना थाहैगोन होननानै थाबनो ओंखारलांबाय आरो जों बाबा गुदलु आङो ओमफ्राय स्टेसनाबो बारा गोजान नङा आरोना आधा घन्टानि लामा थेवब्लाबो माने थाबनो थांना थाहैबाय आरो ओमफ्राय आरो बारासो जाना लेट जाबाय माने ट्रेना आरो बारा गोबाव नेनो गोनां जाबाय आरो ओंखायनो माने फुङाव खिसारि आन्था जानानै ओंखारबोदोंमोन आरोना आं फुङाव खिसारि थाबनो संना होदोंमोन ओमफ्राय इसोर सानैनो मेगिजों ओंखामजों एवनानै लाना फैदोंमोन आरोना बिसोर सानैया बेखौनो जाबाय ओमफ्राय लोगोफोर जा कुवाटाराव जों थानो हागोन सानदोंमोन गुदलुजों आंजोंबो थानो हायासै ओरैनो हारसिं बोरैबा मोनबाय थाबाय आरो ओमफ्राय जा गुदलुआबो आरो माने बिफा गैयैखाय दुखु गाबलु गाबला बिदि खालामबाय थालायबाय आरोना बिनि थाखायनो मोजां नाङासै न'आव हारसिं थानो गथ'फोराबो आरो बिफा गैयाबासो लोमजाना होगोन मायबा जागोन बेनि थाखायनो टेनसनावसो थाबाय थायो बर' साराबो बिथिं न' मोननै न' होननानै ज'नो न'आवनो थांना थाहैथां होनना बुंबाय आरो ओंखायनो फैबाय ओमफ्राय निउ इयारावबो नोंसोर सारैनो हारसिं मा खालामनो न'आवनो थाहैथां होननायखाय आरो फैबाय आरो नै उन्दुनोसै लोगोफोर दुंब्रुब्रु कम्बल बनानै बिसनायाव थेंक इउ बयखौबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।